ब्लाइक दान होबायलै थेंक इउ स माच सोर लाइक होलायखो ओमफ्राय जोहोलाव एक्सप्रदासना मा ओंख्रि जाखो नो लोगोफोरनो ओइ जोंहा ओंख्रियानो गैयालै ओंख्रि गैया जोंहा दिनै ओइ गामियाव सारादुआव खामानि मावहैदोंमोन आं ओमफ्राय ओरैनो मावखांना फैबाय आरो ना एनिमि हेल' ब्र अन थेंक इउ आं माने दिनै बेलासियाव एल बि होनो टाइम मोननाय नङादांलै ओंखायनोथ' दायो होखाबाय आरो ना बेनिफ्राय सनजित फंबाय मा ओंख्रि जाखो होनो ओंख्रि गैयालै जोहोलाव लाइक खालामाखैबा लाइक खालामदो दे बेनिफ्राय सनजित लाइक दानदो थेंक इउ स माच एनिमि जेहेद होनलायलायो नामा मा ओंख्रि जाखो जोहोलाव मा ओंख्रि जाखो एनिमि अन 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 माबोरै मडेलासो बेले जादों थांना ओमफ्राय मा होनना बुंखो रावबो गैया नामा होनदों गैयालै गैया डाइलग होदो दे मा खालामदों मा ओंख्रि जाखो एनिमि नोंस्रा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जाखो एनिमि ओमफ्राय आं लाइक होबाय अके थेंक इउ स माच ओमफ्राय जोहोलाव मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जाखो जल' मा ओंख्रि जाखो रे जल' जोहोलाव मा होनदों ला जोंहा जाथ'वाखैनो नाथाय आलुजों ना आरो टमेट'जों अमा बेदर गोथावथार माथो गन्थं गोदोलायनाय जासि होनबा नों दिनै दायो गन्थं गोदोलायनाय जाबाय जोंहानो मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जाखो एनिमि सोर सोर दं कमेन्ट खालामदो कौन है कमेन्ट करो दोस्तो आइदि हेल' कि मास पाइसे हेल' कि मास पाइसे most welcome to my channel all friend welcome hello sad guys ना
मोती जी किधर चला गया था, किधर गायब हुआ था, इतना दिन के बाद आज आया है। पूनम जी का एल्बम में भी नहीं देखा आपको। क्यों एनिमी, आप मेरे से गुस्सा? गुस्सा नहीं है, गुस्सा नहीं है, मैं किसी से भी गुस्सा नहीं है। मोटू मोटी जेबो गैया मेन। ओंख्रि मा ओंख्रि जाखो एनिमि, मा ओंख्रि? राधे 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 राधे। ओमफ्राय जोहोलावा बुंबाय हेल' सनजित, जानोना फैगासिनो। जा जुनुमना फैगासिनो आं बुंखानानै हरबाय। वाव, राधे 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 राधे। आई एम क्रेजिं राधे राधे। रीना जी लाडो जी, इतना दिन किधर गायब हुआ था? सनजित लाइक दान अनला दे, आं खामानि मावदों। ओके ओके गीतिका हाइब्रिद, दिसिया हाइब्रिद। राधे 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 राधे। एनिमिया मा होनदों? स्ट्रिप ला मुक आगै सना दसे फैबाय आगै होनलायदों। ओके, फैनायनि थाखाय मस्ट वेलकाम, थेंक यू सो मच। आपको ब्लू दिया, को ब्लू दिया या हंसराय। राधे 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 राधे। रीना जी, आपने बोल रहे किसी बॉयफ्रेंड के साथ किधर घूमने गया था बोल रहे, आपको मैं सुन रहा है। मोटी जी, मोटू मोटी मोस्रोम बेदर सनजित फाग्लायनोमि लाइक होजोब्बाय दै सना नावदों। अके, माथो सिरि जाखो, जेबो खोनायाखै? मा खोनायाखै नामा माथोखो? मेरा आवाज सुन रहा है कि नहीं सुन रहा है? मोटू फैन। राधे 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 राधे। अब राधे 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 राधे। एनिमि मानो गाबखो? जाखांबाय नामा आगै? जाखांबायलै जानायालाय, जेबो ओंख्रियानो गैया जोंहा दिनै। कोई बॉयफ्रेंड नहीं है? ओ ऐसा है, मतलब इतना दिन पूनम का एल्बम में भी नहीं आया, हम शादी में आए थी। वाओ, कौन सा, किसका शादी? सुन रहा है मैं, पूनम जी का भी शादी होने वाला है। एनिमि आगै सना फिथर नै बुंहरबाय। सना फिथरानो जालायबाय नै, सिख्लाफोरनि बुरखायनाय। आब'आ जि गिदिर गिदिर बुरखायनो रोंथारो सेंग्राफोरखौ। हिन्जाव गैया आंहा होनना बुंबाय। राधे राधे। शादी में है कौन सा, किसका शादी? ओ राधे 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 राधे। रीना जी हंस रहा है। मोटू ब्लू ले लो। ओके, ब्लू ले लेगा मैं बाद में। मेरा ब्लू, मेरा ब्लू ऐसा मत बोलना। रोङालै आगै आगै आं नामाय रोङालै। सोदोमस्रि आब'ना एलबिया खैथायावमोन? 8थायावसो मोननाय मोनानि। मेरा शादी आपका शादी, आपका बोल रहा है दुल्हन देखने आया, मतलब आपका फोटो देख रहा में। ओइ जेबो बुङाबा बा मोननोसै सनजित फंबाय। ओइ आंनि माथोखौ खोनायाखै नामा? मेरा आवाज सुन रहा है कि नहीं सुन रहा है? सेर खालामबाय, रावबो फैयाखै। अके, एसेना गाबफैबायलै नै, बिमाजों बुजानानै गाबफैबाय। फाक्का बिमाजों बुजानानै गाबफैबाय। आंनि माथो खोनायाखै नामालै? वेलकाम गाइस, लाइक डान, थेंक यू सो माच रिना जी मेरे शेर। ओमफ्राय खालामदों, खोनादों आगै होनना बुंदों। ओमफ्राय जोहोलावा खोनायाखै होनबाय थादों आरो ना। राधे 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 राधे। मा जोहोलावा मा बुंदोंमोनलाय? ओइ जेबो बुङाबा बोरैबा मोनोलै सनजित फंबाय होनना बुंदों आरो ना। सोर जेबो बुङा जाखो? जोहोलाव मा बोरै सिरि? जोहोलाव बुंदो। बेनिफ्राय अनन ओम हार देब ओम नम शिबाय, ओम नम शिबाय। एसेना गाबबायलै बिमाजों बुजानानै। उन्दुगाद्रि थाब थाब सिखारा, मोनायाव हरसे हरसे सेंग्राफोरजों फन रायलायो, ओमफ्राय बिमाजों रायजायो, ओमफ्राय गाबबाय। मेन अन खा ब्र'। अके, जेबो खोनायाखै? खोनायाखैबा बोरैथो एस एम एस खालामगासिनो जोहोलाव?
बेनिफ्राय गाब्बाय सिमा दारुनो सिम गाब्बाय मा नामखो गुबुना खोनादोंना खोनायाखै आं मिथिया नाथाय आं खोनायाखै खोनादोंथ' नै बेलेगा खोनाजोबदों गासिबो गावहानो फनखौनो दानाबा आंसो आंनिखौसो नारखे हरलायबाय होमबा नोङो मा हा बेनिफ्राय सनजित फंबाय जोनो जुनुना बै फैगोन जोनो बै फै बिनिखौ एसे नायनानै हो जुमुनाबो फैदों अके अके बेनिफ्राय खोनादों आगै नामजादानाबो जोहोलावा मा होनथाय बुजिलालासै आं आसिफ बाल आस नाकाम मय एनिमि आयु एसेना बे एसेना सानफ्रामबो बयफ्रेन्डजों फन रायलायबाय थायो अनेक घटना जायोसैना नांलायनाय माने गाबलाबायसिनो ओमफ्राय बिमाजों रायजानानै दाख्लैबो मा होनो दाउ बेदरखौ संजोबना होननानै दाउ बेदरखौ संजोबना होनना बुंनायाव बयफ्रेन्डजों फन रायलाय रायलाय दाउ बेदरखौ संजोबनानै बिमाजों दोखो रायजाबाय दा मय आर खालु माइकिला लागाव खोनाबाय अके खोनाबाय बाग्राय मार मक आय होद एनिमि बोरै जाखो बाग्रा ओमफ्राय जोहोलावाबो लाइभ होदोलै जोहोलाव नोंनाबो 100 जाबायना बांद्राय गैयै साला गाहानो दा साला मानो फन दानाबानो होद आं फासायखाबायलै आं नोंनि नाम्बारा गैया आंनाव नोंगौ नामा एसे होननानै मिलायलै ओइ दे बोरै आंखौसो नारखे नुरखे खालामहरबायलै ओमफ्राय मालिक गिला होनना बुंबायलै नै एनिमि बोरै दुखु जाखो नोंहालाय मानि दुखु हिनजाव मोनिनि ना मानि मा जाखो एनिमि नै जुमुना जुमुना जुमुनालो ओमफ्राय आंखौ बुंदों आं नोंखौ बुंदों ना अके बेनिफ्राय हेलौ होनदों जन बर' हेलौ ब्रादार मा खालामदों मा खबर बाग्राय नांबायलै एनिमिया ओमफ्राय सोदोम आब' होननानै गाबबायलै गाबां सिख्ला मानसिसां नोंसोर बिउटि पार्लाराव थांनानै मेकआप खालामो जुदि गाबना होयोब्ला नोंनि मेकआपआ लस जागोन माथो नोंहा सिख्लाफोरा नांबाय दासोलै आंहा सोलाबदों आंबो दासोखा नै माने दिनै 4टायाव सोलाबनाय नङा बायदि मोनदों आङो ओंखायनो दायो होखाबाय आरोना आङो दं ओरैनो होनदों आरोना अके जन ब्र' मा खबर नांदों नै एनिमिया मा ओंख्रि जानाय आसोल ओंख्रि गैयामोनलै जोंना दालिसोमोन दालि आलु भाजा ओमफ्राय बायगन बाथोनसोमोन आरोना ओंख्रि गैया एनिमि दानोङालै कमेन्टखौ जन सेना मा खबर नांदों नै जन सेना मा खबर जाबाय सोरनाव आइदि दङ हरदो दे दंबा सोरनावबा ओमफ्राय जन ब्र' मा ओंख्रि जानाय नोंलाय ओमफ्राय आब' सोदोमस्रि मा ओंख्रि जानाय ओमफ्राय एसेन मा खालामदों मा ओंख्रि जानाय रिना जि गिदिर जाला गैया रिना जि ओमफ्राय एनिमि मोजां नांदों आरोना खबरा मोजां जानांगौ बोलो कौन क्या सब्जी खाया है दस्त' ना बिलाहिसो जोंना आन्दाराव गोथावथारलै ओमफ्राय ब्र' खामानियावनो दं डिउटियाव दं नामा दायो ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामदो दे गाइस कौन है प्लिज कमेन्ट करो
सोर सोर दं कमेन्ट खालाम होमबासो आं मिथिगोन सोर सोर दङ। सिख्लाफोरा होनना बुंबाय एनिमिया। ओमफ्राय मा होनखो एसेना बाल होनाय दा तुमार লগত सेरेब खाया मारिसे बाल एनिमि तय नांबायलै नै आयु माबै एस एन आब' एस एन आब' सोंलांबाय एस एन दानि खथ' इन्टारेस्ट जादों माबायाव बि अफिसियेलनि माबायाव गिथिखा सिथिखा दंलाजोबोमोन। बेनिफ्राय गबाय आसोल खामानिनिफ्राय अके एनिमिया मिनिबायलै थिगसे मिनिबाय। हाब जोंना उत्सबि ब्लगआ फैबाय नै। हेल' हेल' उत्सबि ब्लग मा खबर मा खालामदों? कमेन्ट एनिमि मा गाबलाबायखो? ओमफ्राय आब' सोदोमस्रिया अन आब' सोदोमस्रि मा ओंख्रि जाखो? मा ओंख्रि जाखो ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालाम दे होमबासो मिथिगोन ना आङो सोर सोर दं। फामि जोंना हेलौ होनफैबाय हेलौ फामे मा खालामदों मा ओंख्रि जाखो मा खबर? हेलौ ब्र' होनना बुंदों आरोना हेलौ सोर सोर लाइक खालामाखै लाइक खालामदो दे लोगोफोर। थेंक इउ स' माच बे लाइक होनायनि थाखाय एनिमि मा जाखो मानो दुखु? ओमफ्राय फामिया मा होनदों लाइक होबाय दै अके थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय। एनिमि मा जाखो जना होनना बुंदों अके ओंखाम जाखांना हाब मानो दानखोब्रा ओत्सबि कमेन्ट दाननो नाङाब्रा ओत्सबि कमेन्ट दानबा एसे बोरैबा जायोनो आरोना। ओमफ्राय सनजित जुमुनाबो फैदों बिखौ एसे नायनानै हो होननानै बुंदों आं नोंखौ होनना बुंदों आरोना। जुमुनाबो फैदों नामा? सनजित जुमुनाबो फैदों अके बिखौ एसे नायनानै हो होनना बुंदों आं नोंखौ अके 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 होनना। जोंहा आलु दालिसो आलु दालि गोथावानो नोंस्रालायनो? जोंहाबो दालि आलुसोमोनलै आलु फाजा दालि जेबो ओंख्रि गैया दिनै। दा मोनायावसो मोजां जागोनदां दिनै बाजार ना। दिनै आं बाजाराव थाङासै आइ मैगं थिनहरबाय ओमफ्राय তোর লগত বিয়া হলে তো हदाय मारिब आयु एनिमिया हदाय बुगोन नामाब्रा एसेनखौलाय जुमाय लोंनानै। दिनै जोंहा गावदालु बेदरसो गान्दालु बेदर गान्दालु माने गान्दुला एनिमि मिनिबाय अन एसे सोदोमस्रि आब' मा ओंख्रि जानाय? गलथि जादों ब्र' ओंखायनो अके गलथि जाबाबो दाननो नाङा दे जेबो जाया। जामुना बसुमतारी मा होनदों आदा सनजित आंनि चेनेलखौबो साब खालामदो अके दासो नुदों आङो बेसे थांखो? अके साब खालामगोन नै साब खालामबाय आङो दा भिडिअ नायगोन दे टेनसन खालामनाङा। अके अके आदा सनजयमोनजों दङ नामा? गहा गारजि अके साब खालामबाय आङो टेनसन खालामनाङा सापर्ट खालामगोन आङो। जाय आंजों लोगो जायो फुल भिडिअ वाच खालामना हरखायो दे आङो। बेनिफ्राय मा ओंख्रि जाखो ब्र' नों? ओंख्रिया जोंना दालि आलुसोमोनलै ओमफ्राय एनिमि टय जुदि मा एनिमिया देनजार जुमाय लोंनानै बुगोन माबा जाखानो एनिमिजों मोस्रोम बेदरसोनोलै एनिमि मोना। बा मालायसो गोथाव दे ब्र' होनना बुंदों। ओत्सबि मा खालामदों बहा दङ? जमुना ब्र' लोगो गैयाबा लोगो जादो होनना बुंदों आरोना नै लोगो गैयाबा लोगो जानांगौनो। ओमफ्राय आंखौबो लोगो आंनाबो 30 अके बेनिफ्राय लोगो जादों होनदों अनन। ओमफ्राय जोहोलावा मा होनखो? जोहोलाव मा होनखो? हेल' अल गाइस आंनि मोनसे गामियाव लोगोनि हाबा जानो थांनायनि नोंसोर रायज्लायथ'दे अके जोहोलाव ब्र' अके थेंक इउ स' माच दसे समब्लाबो आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच। ओमफ्राय एसे ना मा होनखो? थारुन नारुनसो
आगै एसबि नो आयु बेनिफ्राय एनिमिया हेलौ एनिमि हाउ आर इउ माबोरै खबर ओमफ्राय जमुना आब'आ मा बुंखो आं जुमुना नामदो आरोना अके अके बेनिफ्राय मस्ट वेलकाम जमुना आब' आंनि एल बि आव आरोना मस्ट वेलकाम ओमफ्राय आब' जमुना नोंना मन' जाबाय नामा चेनेला ओत्सबिया मा होनदों आब' सोदोमस्रि मा ओंख्रि जाखोनो आब' सोदोमस्रि एनिमिया जमुना होनना बुंदों आरोना बेनिफ्राय एसेना मा बुंखो आं थांसै सनजित पाप्पि दा बांद्राय गैया आरोना बांद्राय गैया एसेन दाख्लैनि आलुखौ बहा गारना गालांजोबनो नों दाख्लैनि आलुआ बेनिफ्राय अके अके दे थांसैबालाय आरोना थास' बिसं आगै ओंख्रिया गोथावानो बर'नि ओंख्रि गोथाव एसेन आब' एसेन मासे गोथाव खा नामदो आरोना नै जोंना एसबिया ओमफ्राय एसेना सेभ खालामनो जमुना बसुमतारियाबो लोगो खालामबाय आं नोंखौ रिटार्न हरदोनो नै जमुना आब' नोंखौ माबाया फामि ब्लगा रिटार्न सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेग बिदों बेनिफ्राय नोंसिनालाय मा ओंख्रै आगै एसबि नो नै आगै एसबि नोंसिना मा ओंख्रि नै एसेना सोंदों निउ फ्रेन्ड जयनिं प्लिज अके निउ फ्रेन्ड नै माबाजों एसबिजों लोगो जा बयबो जागोन दे नामदो आरोना जमुना आब' नोंनिखौ आं साब खालामखाबाय ओमफ्राय भिडिअ दाहाय नायना हरगोन दे आङो बेनिफ्राय अनन जों मय आजि मा एनिमे मान गाबखो जमुना लोगो जादे नामदो आरोना नै जोंना सोदोमस्रि आब'आ चेनेलखौ नायनो र' जमुना बेनिफ्राय सोर सोर लाइक खालामाखै लाइक खालामदो दे लोगोफोरनानै आसबिया नों मा होनना बुंखो आब' एसेन जोंहाना साम'जों सबाय लाफा खारै आलु अमा बेदरसोमोन जोंना बाब मासि गोथावलै हेलौ हेलौ एस नो जेके मस्ट वेलकाम बेनिफ्राय दे माबा खालामदो लाइक खालामदो लाइक खालामना सोर सोर लाइक खालामाखै सोर सोरनो ब्लु नांगौ बिदै आं बावलायलाङो ब्लु सोर सोरनो नांगौ गासिनोबो ब्लु होना होबाय आङो बेस्थ' जालायबाय नामा होनदों जेद्राय बेस्थ' नङालै बेस्थ' नङा बबाव बेस्थ' जालाबायनांगौ गोख्रों सोख्रों गैया रावबो नायस'ना जोंफोरबायदिखौ ओइ लामा लामा बोरमा सारा नागिरनाय बायदिसो जोङो एनिमि जाहाजों सिना बर' नामदों ना नेट स्ल' आसोल नोंना दाना नेटआ मानो स्ल' जाखोथाय फाग्लासो 5G मबाइलानो अके अके हेलौ आगै मोनदो हेलौ हेलौ जेके नार्जारि आब' मा खालामदों मा ओंख्रि जानाय मा ओंख्रिमोन मिनिबाय अन आइदि हर दे आसोल आइदि गैयालै आंनाव दायो मबाइल मोनसेया ओइ आइनि रुमावसो दङ आरो ना थाला मारनोसो रुमानो ओमफ्राय आइदि गोदान बानायाखै आरो ना आङो आइदि गोदान बानायबा हरगोन दे र' टाइम मोनाखैलै आइदि बानायनो खामानि मावबाय बायनानैनो अन ओइ जन सेना ब्र' नामदो नै एनिमिया जन सेना ब्र' होनदों अन फामिया मिनिबाय दे ब्लु दों अके ब्रादार अके ब्लु होबाय दै ओमफ्राय जमुना आब'आ थेंकिउ होनना बुंदों आरोना जमुना आब' मा खालामदों मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो दे लोगो खालामबाय दै खालामफिनदो नामदो नै जमुना नोंखौ लोगो खालामबायनो सोदोमस्रि आब'आ ओमफ्राय एनिमि आइदि हरदो दे बोरा नामदो नै एनिमि आइदि हरदांनो जनो एनिमि नोंनावथ' आइदि बिराद दंलै हरदोब्रा आंबो मेन हिनसामखौनो बोरैबा बुंना लाथारबाय गावहानो हिंसाम जालाबाय नामारा हिंसाम मोनब्लाथ' सिख्लाफोरा बासटाबसिगौमोन गैयाराबो सासे बासटाबा माथो कमेन्ट नायना हरफिनदै जोंना जमुना होनदों आरोना कमेन्ट नायनानै गासैबो सापर्ट खालामलाय एक दुसरे के साथ फ्रेन्ड जाओ सभी बेनिफ्राय जमुना बसुमतारी बेग होदो दे नामदो आरोना फामिया
बेनिफ्राय ओइस बि आ मा बुंखो आब' जमुना लोगो जानो हागोन ना मा होनदों ओइस बि हायो लोगो जानो लोगो जा लोगो खालाम भिडिअ रानिं खालाम लोगो खालाम कमेन्ट हो बेग मोनफिनगोन आरोना सोरनिलै बे बेस्थ' गिजिआ आइडिया अस्था गिजि आइदि अबाव नुलायखो अस्था गिजि आइदि आं नुवासै माथो बेनिफ्राय सनजित ब्र आंनाबो सिख्ला गैया दे होनना आरोना ओइस बि नोंखौ हाबा जानाय बायदि मोनलाय लाङो माथो आंलाय हाबा जायाखैथ' नोङो ना हाबा जानाय नङा बेनिफ्राय आइदि हर आंनोबो होनना आरोना आइदि दे आइदि रानलाबायदो ओइ जन आइदि हो ओइस पि आइदि हर फामे आइदि हर आंबो आइदि रानलायलाय अन बेनिफ्राय सोर सोर खालामाखै लाइक खालामदो बेनिफ्राय मिनिलाजोब्बाय माथो नै फामिया एसेना मा होनखो आंनाबो गैया सिख्ला एसेन एसेन आइदि हरदो सनजिब आइदि गैया माने आइदि गोदान बानायाखै आगोलनि आं नोंसोरनो हरखाजोबनायसो ओमफ्राय आइदि गोदान बानायाखै आइदि गोदान बानायगोन र' आंनिखौ 1K खालामलाय आंनिखौ नोंसोर 1K जुदि खालामोब्लाना नोंसोरनो सासेयाव आंनिखौ 1K खालामोब्ला आङो 10थासो आइदि खुलिगोन आङो आइदि 1K खालामोब्ला 10थासो आइदि खुलिनानै 10था आइदिजोंबो भिडिअ रानिं खालामना हरगोन आं नोंसोरनो जुदि 1K खालामोब्ला थाबैनो खालामोब्ला आरोना सापर्ट होलाय लायोब्ला एनिमिया मिनिबाय दे आइदि सोलायलायनि लोगोफोरनाव दोनना दे आइदि सोलायलाय लोगोफोर आंनोबो हर आंबो नोंसोरनो बेग हरगोन गोदान बानायबा अनन एसेन गेले निकिनो एसेना थांबाय लोगो लोगो नै 8जननिफ्राय खमायनानै दा सानैल'सै सोर दंबावो सानैल'सै आइदिनि थाखाय बिराद फाग्ला मानसिफोरा बारा आइदि लानाङासो खमल' आइदि लानांगौ माबाया मा होनना बुंगोन इउटुबाना फिल्टार खालामबाय थायो मिथिबाय जोंनि आइदिया जों आइदि लानायफोरा मानो साबसक्राइबारा साबा जोंना मानो खमायो होनना बुंब्ला इउटुबा मोनसे टेकनिक खालामदों सानफ्रामबो इउटुबा फिल्टार खालामबाय थायो मिथिबाय इउटुब चेनेलखौ फिल्टार खालामबाय थायो फिल्टार खालामनायाव जाय माने आइडिल' बेनिफ्राय बिजों भिडिअ नायथारा बैफोरबायदि आइदिखौ दानना होयो मिथिबाय बेनिखायनो जोंनि साबा खमायो इउटुबा फिल्टार खालामगासिनो दा साननैसो बेनिफ्राय हेल' दस्त होनदों हेल' ब्रादार स्टिभ रावाती हेल' रावाती हाउ आर यू कैसे है क्या कर रहा है हाय होनदों जुमुनाया एनिमी प्लिज जइन मी नामदों एनिमी लोगो जानांगौनो नै ऑन थैंक यू सभी को थैंक यू सो मच मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए और मेरा एलबी में संजित गोयारी चैनल में सबको मोस्ट वेलकाम आंनाबो फामे आगै आं नोंनो मोनसे हरखाबाय दे नामदों ना ओचपि नोंनाव आइदि दंबा आंबो हरदो दे बेनिफ्राय मा ओंख्रि जानायमोन होनदों नामदों आरोना नै मा ओंख्रि जानायमोननो सोर मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे सोर खोन्थायाखै सोरना मा खबर सबर खोन्थादो ओमफ्राय सोरना चेनेला माबायदि ग्र' जादों सोरनि चेनेला माबायदि जादों दे खोन्थादो दे सोरना बेसेबां साब बारायो सानसेयाव सोरना सानसेयाव साब खमायोनो आरोना नैलै सिबा लिरना होबाय माथो आंना आनजाबाय होनदों आरोना आनजाखायो टेनसन खालामना इउटुबा फिल्टार खालामबाय थायो नालाय ओंखायनोथ' आनजायो आरोना थिगानो बारायगोन दे टेनसन लानाङा टेनसन लानाङा जागोन 15 मैयाना दा आंनाथ' सानफ्रामबो आंना मथथे 700 सांसिम मोनदां आरोना दिनैजों सानबा जाबाय आरोना जिखुनु आंना आनजानाया दिनै जाथ'वाखै दायो ओमफ्राय जुदि दिनैजों 6 दिन जागोन आनजायोब्ला सानसेयावनो 15-16 बिदि जादों बिनि मेन रिजोनानो बेनो जाय आइडिजों जोंनि भिडिअखौ नाया बेखौ दानखायो दा जोंनिया 15-16थाल'सो आन्दाज दङ माबाफोरनिया जायफोरना 1 मिलियन 2 मिलियन जायफोरना इसोर लाख साब गोनां बिसोरनियाथ' खेनसेनो
3,000 4,000 आनजागासिनो दं आरो ना बिसिना खेनसेनो 3,000 4,000 आनजागासिनो दं आरो ना आं मैयासो नायदों बेलेग बेलेग गिदिर गिदिर इउटुबारफोरनियाव नायदोंमोन आङो मिथिबाय मानो जादों होनना बुङोब्ला इउटुबा ना फिल्टार खालामबाय थायोनो दाना सानफ्रामबो मिथिबाय फिल्टार खालामनायाव जाय आइडिया नाया बेखौ दानखायोनो आरो इदि ओंखायनो बेसेबां हायो नांगौबा इउटुबारजोंनो इउटुबार लोगो जा आरो ना मोजांसिन आरो ना दाननाय नङाबो भिडिअ नायलायलाय सनजित ब्र आंनि भिडिअ नायाखैमोन नामा होनना नायदोंब्रा नोंनि भिडिअखौ एनिमे दालि आन जायो होननानै दैलि आन जायो आंनाबो जायो एनिमे मासाव राव बेला होनदों जन अन थेंक इउ स माच केबि हे होनदों हेल' हेल' केबि लाइक खालामाखैबा लाइक खालामदो जन सेना मरतु मुरुम मांग' मांक' मर' मांक' ना मांखो एनिमि किकरि आसे होनना बुंदों नै फामे आंखौबो सापर्ट खालामदो होनना बुंदों आरोना नै केबिया मस्ट वेलकाम केबि आंनि एलबियाव मद खाय आसुआव एनिमि अके अके अन अनजालिया दिनैसो गाबफैबायलै अके बस होननानै बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनैसो गाबफैबाय माथो मा हिसाबै गाबफैखो बेनिफ्राय फामिया मा होनदों भिडिअ नायना साब खालाम केबि आंबो भिडिअ नायनानै साब खालामगोन नङाबा आन जागोन आबदारा अके भिडिअखौ नायनानै साब खालामलाय नङाबा आन जाखायो अनजालि कामलेस राइडार नावदो आरो ना सोदोमस्रियाबो अनजालिया मा ओंख्रि जानाय अनजालि मा ओंख्रि जानाय नाब्ले मा खबर माबोरै दङ दासान्दि नोंखौ लोमजादों होननाय खोनाबाय थादों आङो अनजालि ओमफ्राय हामगोना हामाखै लोमजानाया माबोरै सोलिगासिनो मुलिफोरखौ मोजाङै जा हामगोना हामाखै लोमजानाया खोन्थादो ओमफ्राय जुमुना मा होनदों आं दिनैसो फार्स्ट एलबियाव फैदों बेखायनो बारा रोङाखै नांदों आरोना जुमुना आब'आ एलबियाव दिनैसो फार्स्ट फैदोंनो बारा रोङाखै लोगोफोर बेनिफ्राय जायजों लोगो जालायो जुमुना आब'नोबो ब्लु होना होनो दे आङो जायजों लोगो जालाय जायो भिडिअ नायलायलाय आरो ना भिडिअ नायलायलायनानै लोगो जा नङाबाथाय साब आन जाफिननो नागिरो ससे नायसाय साब खालाम दारा ओं भिडिअखौ 2 मिनिटबाबो भिडिअ नायनानै साब खालामदो नङाबा आन जाफिननो नागिरो एनिमि कि मुड ना भिडिअ नायनानै कमेन्ट हर फामे एनिमिया मा होनदों अनजालि कामलेस राइटार नावदों ओमफ्राय दिनैसो अन फैदों आरो ना अके जों आइडि जों नङा इउटुबफोरजोंसो लोगो जाहै जानांगौ नंगौ इउटुबारजोंसो लोगो जानांगौ होमबासो थिग जायो आइदि जाहैदोंबाथाय थागोन सानफ्रामबो आंनानो सानबा जाबाय आनजानाया इउटुबा फिल्टार खालामबाय थायो ब्लु अके बेनिफ्राय ओइ जन सेना पाटारलर होनना बुंदों नै लोबानांखो एनिमि हामबाय एसे दंबावो होनदों आरो ना अके दे मोजां जागोन टेनसन खालामनाङा अनजालि आगै सना मा ओंख्रि जाखो होनना बुंदों नै सोदोमस्रिया ओमफ्राय अनजालिया मा बुंखो मिथिया आब' आं जायाखैनो होननानै मिनिबायसो बहा दङ ओमफ्रायलाय नोंलाय अनजालि 12 जालायनाय ओंखाम जालायलायो दाबो एनिमि मा होनदों केबि रिटार्न हरदो होनना बुंदों नै केबि रिटार्न हरनांगोनो माबानो जोंना फामियानो ओमफ्राय मा बुंखो अबाव दं जायाखै नामा होनना बुंदों मिथियालै अबाव दंथाय अनजालिया अबाव थायोथाय माथो नुवानो आं अनजालिखौ लोगोबो मोना आं अनजालि मोनखै थांलाबाय थायो अनजालिखौ लोगोखौनो मोना फामे भिडिअ नायना होदो आगै होनना बुंदों आरोना नै एनिमिया मिनिबाय आरोना एनिमि आइडि डिभसन होनना बुंदों नै न'आवनो उन्दुबायसो थायो बाहेरावनो ओंखारा आं होनदों ना होद बारा उन्दुनाङा बुग्लब जागोनबो बारा उन्दुबाय थानाङा गावस्रा उन्दुबायल' थायो सान्दुं गोसाफोराव हाग्रा सनस्रांलाबायनांगौ
जागोन दे आब' आंनिखौबो नायना होनांदों आरोना फामिया ओमफ्राय देबजना मा आंखौ अन एनिमिया मा बुंदों जन सेना नाय नाखि होनना बुंदों नै जन सेना सोदोमस्रियाबो मिनिबाय फामिया मा होनदों दा नायना होगोनदों अनजालिया मा होनखो एनिमि जइन मि रिटार्न आपका होनना बुंदों नै एनिमि सोदोम आब' अनजालिजों लोगो जानांगौनो आब'खौनो होनबाय आं नाब्लेखो ओमफ्राय लोगो जालायलायबाय दे अन नालांगे अनजालि होनना बुंदों रे अन एनिमिया माबासोलै मा होनना बुंगोन सापर्टारसो इयो माबा आरोना नायग्रासो इयो उन्दुनानै आनो खामानि होनदों उन्दुनायानो खामानि होनना बुंदों आयौ बिदिबा मा जादों गुलदुं गालदां होननाय मेथाइ जाबाय जों माथो बयलार बायदि दैमु फैदों हेलौ मस्ट वेलकाम आंनि एलबियाव दैमु आब' ओमफ्राय आयु अनजालि आगै मानो उन्दुनोखौ उन्दुनोखो नाङालै होननानै मिनिबाय नै ओमफ्राय उन्दुनायानो खामानिखा होनना बुंबाय नै एनिमि एसे जावनाय होनना बुंदों आरोना जना ओमफ्राय एनिमिया मा बुंखो अ सरि आइ हेड लाभ होनना बुंबाय फामि अन एनिमि सोरनि आइदि एनिमिया सोरनि आइडिया सोलाबदों एनिमिया ना मानसि नामानो एनिमिखायना माने मानसिया इउटुबार नङा आरोना इयो बेनिफ्राय जोंनि मा मानसिया आंनि लोगोनि फंबायनि लोगो नामाथाय आंनि फंबायनि लोगो अनजालि आंजोंबो लोगो जादों होनना नै केबिजों लोगो जानांगौनो नै अनजालि बेनिफ्राय भिडिअ गोदान होदों आगै मालाय नायना हो दे बयबो ना आगै होनदों सोदोमस्रियाबो भिडिअ गोदान होदों नै बयबो नायना होनांगौनो केबि अके जयनिं होनदों हाब मोस्रोम बेदरबो दं नामा मिथियालै एनिमिया माबा मोस्रोम बेदरसो जायोनो दाना फाग्लासो ओमफ्राय आब' दैमुनोसालाय मा ओंख्रि जानाय ओमफ्राय अनजालिया ब्लुआनो गैया आदा होननानै मिनिबायलै ब्लु मा लांखौनो होदों आङो अनजालि हाबा जानोसै फै होनना बुंबायलै एनिमिया फामिया अन एनिमियाबो सानैजों सोदोमस्रि आंखौबो नायना होदो होनदों नै ओइ गैलानो थांबाय बिसोरो हाथायाव लाङाखैलै गालाङाखै दङ ओमफ्राय आं बोरै मिथियाना र' दे 1 मिनिट लोगोफोर गाननाय सिननो ओंखारदोंमोन कमेन्ट थालांबाय लोगोफोर अनजालि लोगो जादो नांबाय ओ लोगोफोर दे कमेन्ट खालामबाय था गासिबोर जास्ट 1 मिनिट
हेलौ हेलौ लोगोफोर, नै आं दासो फैफिनलायबाय आरोना। ओमफ्राय अन गासिबो थेंक इउ स माच गासिबो थानायनि थाखाय। सोर सोरना 1K जाखो थाब थाबनो मन' खालामदो। वाच टाइमफोरखौ नायनानै नायनो लुगैथारबाय आङो मन' जानायनि माबाफोरखौ। थाब खालाम, नङाबा जाय जायना आइडि लानानै 1K 2K 3K जानाय साब दङ सब जिर' जालांजोबगोनबो नङाबा। मानो होनना बुङोब्ला इउटुबा सानफ्रामबो दे बाय दे फिल्टार खालामबाय दं दै चेनेल माबाखौ, इउटुबखौ फिल्टार खालामबाय दङ। माइनास जालांबाय थागोबो, बेखौथ' आं जागासिनो दङ। अन फामे ब्लग SMS हरना दोनहरनाम दिनै दैमु आब'आ। ओमफ्राय दैमु आंखौबो सापर्ट खालामदो होनना दिनै केबिया। ओमफ्राय अनजाला मा होनो लोगो जादो दे गोदानफोरा आंजोंबो नाव दानानै गोदानफोरा लोगो जानांगौनो। सोरबा सोरबा थांबाय नामा? आंना नेट पेक गैलालै आगै नामदारना जेखिना नेट पेक गैलानो थांबाय। नै दैमु आब'नियाव कमेन्ट हरना दोननांगौनो आरोना भिडिअआव। बिया मा नामखौ आब' जमुना नामदों। आब' जमुनाया थांबायदांलै, थांबायदां आब' जमुनाया। गुलदुं गालदां हाय फ्रेन्ड ना मा होनखो बोबोरलाबायना हरबाय माथो। डक्टरनिसो होना होबाय अनजालिनिया कमेन्टआनो, डक्टरनि कमेन्ट। रावबो सिनायाना डक्टरनिखौ, डक्टरा सिनायो। जाय लिरग्रा बेसो सिनायो माने डक्टरनिया। थिग बेबायदिनो डक्टरनिसो होना होबाय। दैमु साब कमेन्ट हरना दोननाव दारनानै दैमु सोदोमस्रिनो कमेन्ट हरना दोननांगौनो साब खालामना। ओमफ्राय केबिया मा बुंखो दैमु भिडिअ फुल नायना कमेन्ट हरना हरदै रिटार्न खालाम हरफिनदो होननांदों आरोना। नै दैमु केबिखौबो भिडिअ फुल नायना कमेन्ट हरना दोननांगौनो। आंनियाबो माइनास जालांबाय थायो माथो। माइनास जालांबाय थायो। बे माइनास जाहोनायनि जाहोनानो जाबाय इउटुबा सानफ्रामबो दे बाय दे फिल्टार खालामबाय दं माने। बेनिफ्राय अन एनिमि अन आब' सोदोम आं हाबा जाबायनो माने मिनिबायलै नै एसबिया। दैमु ब्लग लोगो जादो दे नै दैमु आब' अनजालिजों लोगो जानांगौनो। ओमफ्राय सोदोमस्रियाबो थिगसे मिनिबायलै। ओमफ्राय जोंना नै फैलायबाय हेल्ल' ब्र' नाम दाना कुइन माइलाय कुइनिन नामा कुइन नामा लाय हि हेलौ एस बि आगै माला जाखो होनना बुंबाय नै एस बि आ। माला जाखोनो एस बि माबा एस बि ओं नै आब' सोदोमस्रिया सोंदों। एनिमियाबा बुंखो इउ आर स' प्रिटि होनना बुंदों आरोना। दैमुआ मा बुंखो आब'आ केबि हरगोन दे होनना बुंदों। एनिमिया मा बुंखो स गुड आर इउ कुइं होनना बुंबाय। बेनिफ्राय हाउ आर इउ ब्र' होनना बुंदों आइ एम फाइन ब्र'। बेनिफ्राय केबिया मा बुंखो ओत्स बि लोगो जादो आंजोंबो नों। ओत्स बि नै लोगो जानांगौनो केबिजोंबो।
केबि एसपि दैमु लोगो जादो नै दैमु लोगो जानांगौनो एसपिजों आइ एम फाइन एनिमि नामदों नै एनिमि आइ एम फाइन नामदों बेनिफ्राय दैमु लोगो जादों नामदों आरोना लोगो जाहरग्रोदो नामदों दैमु लोगो जाहरग्रोनांगौनो सोदोमस्रियाबो जोंबो जाहैगोन एसपि नोंबो आंजों जाहै दे भिडिअखौ नायना होनदों स्रेब लाखआव मक स्रेब दि aduh have you eating bro नामदों नै ओंखाम जाखांबाय ओंखामखौ आङो हाबा जायाखै आब' सोदोमस्रि सनजित ब्र बुंनायखौ बुंदों आं नामदों आरोना आब' सोदोमस्रि माने आं बुंदोंमोन आरोना माबाखौ ओटबिखौ ओटबिया हाबा जाबाय होननानै बुंदोंमोन आरोना इखौनो होनदों आरोना ओटबिया हाबा जायाखैनो ओमफ्राय जमुनाया मा होनदों दं दे आंबो नामदों आरोना नै जमुनायाबो दङ बेनिफ्राय मा ओंख्रि जानाय आब' जमुना खोन्थाहरदो दे आब' जमुनाया मा गामिनिमोनलाय खोन्थाहरदो दे बेनिफ्राय अके नामदों नै जोंना कुइंआ ए ओटसबिया गै नामदों ओमफ्राय ओटसबिया केबि अके नामदों ओमफ्राय कुइं कम कामलेस राइडार नामदों वाट आर इउ डुइं ब्र आइ एम स्लिपिं बेनिफ्राय जमुना बसुमतारी लोगो जानि नामदानानै जमुना अनजालियानजों लोगो जानो लेंदों बेनिफ्राय ओटसबिया मा होनदों दैमु लं भिडिअ नायना साब खालाम दे नङाबा आनसाब जाफिनो होनदों आरोना Okay, guys, comment guys. जिंदगी देने वाला सोर मा डिस्ट्रिक्टनि खोन्थाहरदो दे देनां ब्लग बानायग्रा मानसि देनां बेरायलाबायबा लोगो मोननांगोन ना माने बेरायलाबायनायाव लामा आन्दायबा थानो थाखाय अके आं कमेन्टखौ सर्टै नायलांबाय दे लोगोफोर बेनिफ्राय माबाफोर सोंनो गोनां दंबा सोंलाबायदो दे वाइट कुइं अके जमुना भिडिअ नायनानै कमेन्ट क्लियार खानो अके बाय गाइस आई विल गो होम अके थेंक इउ सो माच दसे समब्लाबो आंनि एलबियाव नुजाफैनो थाखाय आरोना बेनिफ्राय आंबो एलबिखौ दोनखासिगोन अनलि 10 मिनिटनि उनाव आंबो एलबि दोनखासिगोन आरोना आं दिनै माने 4टायाव एलबि होनो टाइम मोननाय नङा बेनिखायनो आं दिनै एडभान्स एलबि होबाय आरोना आं माने एसे खामानि दं आरोना आंना दिनै ओंखायनोथ' एडभान्स एलबि होबाय आङो बारि बागानाव थांनांगौ आरोना बेनिफ्राय नै जना मा भिडिअ सागारलाबाय नै comment guys बेनिफ्राय मा बुंखो नै ओइ आगै सना फिथर मा ओंख्रि जाखो नोंलाय सोरखौ सोंखो आंखौ सोंखो ना माबाखौ सोंखो जोंनाथ' आलु दालिसोमोन दे आंबो दसे होनोसै होनबा दे आंबो दसे होनोसै होनबादों दे आब' सोदोमस्रि नों एलबि होबानो जाबाय आंहा दा 4टायाव सोलाबनाय नङाना बेनिखायनो एडभान्स होखाबाय आङो केबि लोगो जाबाय दे अके नै केबि ओटसबिया लोगो जाबायनो बेनिफ्राय दैमा माखौ ओटसबि आंजों लोगो जाहैनो कमेन्ट हरना दोन
ओसबि नै आब' दैमुजोंबो लोगो जानांगौनो ओमफ्राय जुमुनाया मा होनखो आं बसि मायो बसि बा ओरिनि बसिबारि मा डिस्ट्रिक्ट मोनथाय माबा आदा सनजय मोनखिनिनो नामा लोगोफोर गोदान भिडिअ होगोन अके नायगोन एलबि बन्द खालामना नायगोन जमुना आब'खौबो खालामबायमोन आं रिटार्नसो खामाखै होनना बुंबाय नै माबा अनजालि हरगोन इयो दा दसे थानानै हरगोन कमेन्टल' खालामबानो जाबाय टेनसन गैया नोंगौना एनिमि जों केबि लोगो जाबाय दे आंबो होनहाबदों एसेना गाबबायलै दाबो दाना पाप्पि बान्दर गैया आब एलबि दिनैनि रागा जाफैबाय नामा आंखो आयु एसेना ओंखाम जायाखैनो नामा बिमाजों ओंखाम संना होजायाखैनो खामानि दामानि मावैनि बेनिफ्राय अनन नै गितिकाया हाइब्रेडआ मय के के रेसिं खालामाखै आं कमेन्टखौ जारला मालासो नायलांबाय आरोना गाज्रि मोननाङा हाथरखि मा अके मस्ट वेलकाम आंनि एलबआव फैनो थाखाय अनजालिया मा एस एन दार्लिं मा खबर नों एस एन नि खबरा जाबाय बिमाजों बुजानानै बोरैबा जाना दङ मानसियानो बेनिफ्राय एनिमिया लाभार मा होनखो ए गुड एभ्रि वान होनदों आरो ना आनजालि होनना बुंदों नै एस एन होनना मिनिबायलै गितिका हाइब्रेड बयलार जन आगै आंनि भिडिअ नायनि दै नोंनि भिडिअ नायनि दै र' दसे एलबि होनि आं ओमफ्राय नांदों आरोना अके आब' सोदोमस्रि नायना हो ज'नि भिडिअखौ गितिका आइ लाभ इउ होनना बुंदों नै एनिमिया अनजालि ओंखि बिदिनो खबरफोरा होननानै गाबबाय ओमफ्राय आइ एम वेटिं फर इउ होनदों एनिमिया एनिमि लाभ इउ टु होनना बुंबाय नै गितिकानाथ' खमसे खम 10 जनसो दङ बेफ्रेन्डानो दुर्गा फुजायाव सानथाम जायो नालाय सानथामाव सानथामबो फ्रेन्डजों बेरायनो आइ हेभ इउ गितिका सना आरो फैलायबाय नों होनना बुंबाय नै एसेना दैमु आब' लोगो जा दे होनना बुंदों नै एसपिया ओमफ्राय जोंना राहुल बसुमतारिया मोनफैनो हादों मस्ट वेलकाम हेलौ आंबो फैबाय होनदों वेलकाम मस्ट वेलकाम गितिका आरो एसेन नोंनाबो फैनांदों ना नांनोबा फैनो नै गितिका आरो एसेन लोगो नांनानै एनिमिखौ एकदमबारे फेनसेन खुना होजोबलाय ओमफ्राय मा ओंख्रि जानाय अनजालि जारलिं होनदों नै एसे ना मिनिबाय नामाखो एनिमि मुर तुमार भिडिअ दिसिलु साइ दुबुसुन एनिमि नै जननि भिडिअखौ नायना हो बेनिफ्राय नै अनजालिया माबा डाक्टारनि बायदिसो होना होबाय डाक्टारासो सिनायसिगोन बिनि माबाखौ लिरनायखौ बेनिफ्राय एनिमि वाट होनना बुंदों जाबाय 20 मिनिट जाबाय बेलेगाव थांसै बेरायनो अके अनजालि थेंक इउ स' माच आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय कमेन्ट गेलेनायनि थाखाय 20 मिनिट थानायनि थाखाय थेंक इउ स' माच गितिका इउ एन कमेन्टस अन सबि बेनिफ्राय निउ फ्रेन्ड जयनिं प्लिज गाइस नाव एसबिआ गितिकाया मिनिबाय मा ओंख्रि संखो गितिका मा ओंख्रिमोन ओइ बेनिफ्राय आयु कमेन्टखौ गारलांजोब्बाय दे आङो कमेन्टआनो बुरजा थाबोबाय 11 जन दङ 11 जनाव राहुला मा होनदों आंबो साब खालामबाय नै राहुलखौबो साब खालामबायनो नोंसोर सानैखौ बोरै जोंगोन आं नांदों आरो नायु आं एलबि होनोसै दसे फै दै लोगोफोर नांदों अके आब' सोदोमस्रि दे होदो आंबो दसेनाव थांगासिनो दङ 1 आवार्स कमप्लिट जायाखैना आंना एलबिआव 1 आवार्स कमप्लिट खालामनानै रायजो मा होनदों रायजो राजा नोंथांमोन आं खारबाय अके सैमा आइथिं आब' अनजालि थेंक इउ स' माच दसे समब्लाबो नुजाफैनायनि थाखाय एलबिआव एनिमिया मा बुंखो राहुल गान्धी भाइ मा खबर नांदों नै जेनेबा मा होनदों दानि सन्जय
दा दादि सन्जय मोननि खाथियाव नङा नंगौ माने बुजायदों दादि सन्जय मोननि खाथियाव नंगौ दादि सन्जय मोननि खाथियाव आदा सन्जय मोननि खाथियाव नामा नङा जमुना मोननिया आं ओंखाम जायाखै मिगिसो जादों आं अके दे मिगि अमा बेदरनि मिगि जाबाय होमबा नोङो अमा बेदर मिगिनि स्वादखौ टेस्ट खालामनो थाखाय अमा बेदरसो होनाय जायो दै आं मिगि कम्पानियाव गोदो खामानि मावखांबाय अनजालि अमा बेदरनि मेजेम होनाय जायो आरोना मिक्सार खालामनानै मिगियाव आं मावखांबाय आरोना ओजों बेंगालराव मिगि कम्पानियाव मिनजान खबरफोरा अके अके अनन बाय बाय अनजालि थेंक इउ स' माच दाउ आलु मटर संगासिनो आं सनजित बिबु गोलाव ओइ नोंनि संनाया एसेबो गोथाव जायालै माबा गुंग्रायल'ल' संनाया बारा टेस्ट जाया गिथिगानि संनाया गोबाबसो जागोन बे संख्रि गोबाबनो आरो दाख्लैयो हालदै होनांगौ साफातसो होफ्लांदों ओंख्रियावनो गिथिगाया थिगसे रायजाबाय होनदों बे बिमाजों फनावल' बेस्थ' थायो बियो होननानै उन्दुगादुरि होननानै रायजानाया दाख्लैयो हे आगै जन ब्लगसो नायनो लुबैदोंमोन आं होननानै जन ब्लगखौ नायनो लुबैदोंमोन कमेन्टआनो कमेन्ट जाबायलै नै फालथुखा सनजित ब्र आं थांथ'नोसै बाय नाव दाना अके एसबि अके दसे समब्लाबो नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच एनिमि बेबि काम होनना बुंदों नै सोदोमस्रि आब' थांनोसै दे आंबो नावदार नै सनजित बिबु गोलाव होनदों गितिका माबा मा होनना बुंगोन लिंग्रि जाना थासिगोन होनबा नोङो सिखायनो बासिबाय गितिका आंनियाव बिबु गैया होनना बुंदों नै माबानाव एनिमिनाव बिबु गैयानो एनिमि मोनानि 12आव फैदों एसेना आयु बा मोनानि 12आव मा गुलु गुलु नामा बेनिफ्राय वेर होनदों अबेयाव नै माबा एसेन बेनिफ्राय आं थांबाय सोदोमस्रि आब'नाव हाबनानैसै एलबि हाबहैनोसै अके अके जन ब्र आंबो थांगासिनो दं दसे उनाव आब' सोदोमस्रिनियाव बेनिफ्राय आइ स्लि नाइट गर्ल्स एस एन वाव डेन्जारलै नोङो एनिमि ओमफ्राय एनिमि नोंनाव गैखाया बिबु सेरेब लोंग्राखाय होनना बुंबायलै नै दिङा ब्लग बेनिफ्राय दासो अके मस्ट वेलकाम आंनि एलबिआव दिङा ब्लग एनिमिया मा होनदों वाट डु इउ सि एसेन नांदों नै एसेन वाट डु इउ सि बेनिफ्राय आंखौ नायलाय नांदों आरोना दिङा ब्र मा खालामदों मा खबर खामानि सामानि गैथ'ला नामा ओंखाम जाबायना जायाखै मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे बुलायनोसै पाप्पि सनजित बान्दार गैयै बाब आंजों बुलाय नामा आं बुलायालै सिख्ला मानसिखौ गियो आङो बुलायनो बेनिफ्राय कन्स कक' अके अके अन लाइक खालामाखैला लाइक खालामदो दिङा ब्लग ब्रादार ओमफ्राय एसे होनना मिनिबाय नै एसेन बिरना जोगोन आं होननानै माबा एनिमिया बिरना जोगोन आरोना एसेनखौ आं बेनिफ्राय आंनि गोदान चेनेल बयखौबो बरायबाय अके बेनिफ्राय अके अके बेनिफ्राय मिनिबाय नै माबाया एनिमिया ओमफ्राय दिङा मा होनखो कमेन्ट बेक जा होदोंमोन दासो खुलिदों अके कमेन्ट बेक जादोंमोन आरोना आं एलबि खामानि नामा गाइस मा होनखो भिडिअ नाय अके अके दिङा ब्लग भिडिअ नायगोन अके टेनसन खालामनाङा गोदान आगारदोंबालाय नायगोन नटिफिकेसन फैबानो नायखायो आङो स्रिपनि एलबि नांदों आरोना सोदोबनि एलबि जुमोनाया मा होनखो सनजित आगै नों बहानि दों आङो माबानि उदालगुरिनि बेनिफ्राय आं आदा सनजितखौ एकदम सिना जाना आदा सनजय मोनाव दाख्लै बावैसो थांना फैखांदों आङो ओमफ्राय आं आदा सनजितखौ एकदमबारे सिनायो आरोना आङो लोगो आरोना जों आदा सनजितजों लोगो माने आं लोगो मोनलायलायनाय आरोना ओमफ्राय
आदा सनजयखौ आं आदाबो होनो लोगोबो लिङो आरोना। जमुना हि सापर्ट प्लिज नामदों नै दिङाया। एनिमि मोनानि 12थायाव फै बुलायनोसो फै आथिं थाइसेजों थिखांना उखुम मुदायाव थाबथागोन। आइय' देनजारलै हरनि 12थासो बुलायगोन आरोना देनजार मा नोंसोरना बुलायनाया। जमुना सनजितआ हाग्रानिसो आं हाग्रानिसोथ' आरो सेंग्राफोरा हाग्रानिसो जाखायनो मिथिबाय। माने सेंग्राफोरा हाबा जानानै माने ओजों खामानि मावखानांगौ नालाय मावना जाहैनांगौ नालाय न'आव थानो मोना नालाय ओंखायनो हाबाफोराव होनना बुङो दा नै माबाया जाबाय दिनैनिफ्राय बियो नोंना फिसाया हाग्रानिफ्राय हाग्रानिसो न'आव थानो मोना ओजों खामानि मावनानै जागोन रायलायनानै दालाय पण्डितफोरा बुङा होमबा ओंखायनोथ' जों हाग्रानिसो मार हौवाफ्रा बाय बाय आं ओंखाम जानोसै गासिनाव नों गिथिखा मोखोन्दा बारिनि लावथब लावथबा सेन नोंखौबो बिरना जोगोन आं होनना बुंबायलै नै सेनखौबो बिरना जोगोन ने दिङाया बेसे जाखो नायदे होनना बुंदों आरोना बेसे जानो अफ आं सात गैया माथो ने गोदानसो माथो इयो ने अके गोदानसो दा नायगोन आङो दिङा ब्लग गोदान लागायो दिङा ब्लग बे नोंनि गोदान चेनेललाय नामा एस एन आ खाला नामदों मा फाइट होनगोन बेखौ नाइट फाइट नामा बिसिना फाइटआथ' एसे बेलेग टाइपनिसो आरोना बिसोरनि फाइटआ बुंथ'लाङो गिथिखा नङाबा दा मिनिनानै थानो हानाय नङा नोंसोरो ओमफ्राय लक्ष्मि राजपुत हेलौ हेलौ लक्ष्मि राजपुत हाउ आर इउ कैसे है बेनिफ्राय एनिमिया मा बुंखो बिरना जोगोन आं नामदों जोमोनाया बुंदों खालामगोन दे बयखौबो नामदों एनिमी आपको ज्वाइनिंग किया है प्लीज रिटर्न करो हमारा नामदों नै लक्ष्मिया लक्ष्मी के साथ सभी लोग फ्रेंड हो जाओ एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ और एनिमी ने क्या बोला हम सा बु मा होनना बुंगोन हामसा बुकुना बुंगोन मा बुंखो बेनिफ्राय एसएनआ मा बुंखो बिरना जोबाबो जोख्लायनो हाया नों आंखौ अन्थाइसो आं नामदों आयौ अन्थाइबावसोनो लक्ष्मि आइ रियेलि मा गैला सि ना सरि होनना बुंखो आज तो हमें आईडी दे दो प्लीज मतलब मेरा ना नया आईडी नहीं है पुराना आईडी सब कुछ सभी को मैं दे दिया है अभी मेरा पास नया आईडी नहीं है मैं इसलिए बाद में जो मैं नया आईडी खुलेगा तो मैं सभी को दे देगा लक्ष्मी राजपूत जी आपको भी देगा बाद में जो नया आईडी खुलेगा मैं गिट्टी मिनी भाई ऑन लक्ष्मी जी देखो डींगा है डींगा के साथ भी फ्रेंड हो जाओ और देखो एसएन भी है सभी के साथ मतलब एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ अनिफ्राय दिङा आपको हमें जइनिं किया है रिटार्न कर दो प्लिज नावदों नै लक्ष्मिया मालाबानो दिङाखौ लोगो खालामबायनो अन अके दिङा ब्र मानो गाबलाबायखो ब्रादार दिङा ब्रादार मा ओंख्रि जाखो दिङा आपका 41 कर दिया है हमें नावदों नै एसेना मा बुंखो सनजित बिबु गोलाव बान्दार गैयै आइदि हर आंनो हराखै नों नावदों नोंनोलाय आइदि हरखाजोबनायसै आङो नोंना बेसेबां थांखो एसेना नाम्बार हरदोब्रा एसे नोंनि नाम्बारखौ वाट्सएपावसो हरगोन आङो आंनि फेसबुकआव फल' खालामनानै लिंहरना दोन आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लिंहरना दोन एसेन बेनिफ्राय अके गुड होनदों एसेन लंपेन्ट खुना बुगोन आं नांबायलै नै एनिमिया एसेनखौ लंपेन्ट खुनासो बुगोननो फाग्लानो ओमफ्राय अके नावदों ओमफ्राय एनिमि रिटार्न कर दो आप नावदों एनिमि ब्र नै लक्ष्मिखौ रिटार्न खालामनांगौनो
लक्ष्मीश्वरी नामदों आरोना क्या नामदों ओमफ्राय गेम खेलने देखा होती है मा बुंखो लोगोफोर नै आंबो एलबिखौ बन्द' खालामफिनदां एसेन मानो गाबखो नाब्ले हिनजाव नांगौमोनलै हिनजाव नांगौमोन आंबो माबा एनिमि आंबो सासे हिनजाव नांगौमोन हिनजाव नायना होदो आं एलबिखौ दोननोसै नामा लोगोफोर ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो सोर सोर दङ एसेन औ एसएनना खैथायाव दङ एलबिया खैथायाव दङ एसएन खोन्थाहर दे एलबिया खैथायाव नोंना लां बे जुदा एसेन मा ओंख्रि जानाय एसेन सना ओइ एनिमि एसेन केटाव नादै एसेना आंनिसो नोमबाजैसो एसेना गमथिथि नुथारोलै एसेनखो नालाय खाट्राव नुखायोलै एसेनखौ एसेन मानो गाबखो एसेन एनिमि एसेन नै बिबार हरलायबाय एलबि दोननोसै आङो खारजोब्बाय गैला अके सेन बाय अके साब्रै दङ सोर दङ साब्रैया कमेन्ट खालामलाय आं नायनो लुगैदों आरो ना जोबजासे सोर दङ साब्रै दङ आरो ना आंनो खोन्थादों सोर बे साब्रैया आं नायनो लुगैदों जोबजासे नाम सासेया जाबाय एनिमि सासेया जाबाय एसेन ओमफ्राय सानैया सोर सानैया कमेन्ट हरबाव सोर दङ बेनिफ्राय बाय सनजित ब्र अके बाय एसेन सना फिथर एसेन बिखा आमायथु समफ्ल मानो गाबखो ओमफ्राय सिउ एगेन नेक्स्ट टाइम अके गाबोन लोगो मोनगोन गाबोन फेसबुकआव मा नाम नोंना होनदों आंनि नामा जाबाय एस डट गयारि आरोना गयारियावसो एस डट गयारियावसो आंखौ फल' खालाम माने नै फेसबुक मा नाम बुंदोंना बे आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव आङो आंनि फेसबुकनि लिंक इन्सटाग्रामनि लिंक होनाय दोनखादों बे लिंकआव क्लिक खालामनानै आंनि फेसबुकआव अपेन जागोन आरो ना आंनि बे लिंकआव क्लिक खालामबानो आंनि माबाखौ मोनगोन आरोना नोङो नै थां नै डिसक्रिपसनाव नायनै आंनि फेसबुक लिंक आरो वाट्सएप लिंक होनाय दंखायो आं भिडिअनि डिसक्रिपसनावनो फेसबुकनि वाट्सएपनि माबा फेसबुक आरो इन्सटाग्रामनि लिंक होनाय दङ आरो आंनि बे चेनेलनि एबाउटआव थांबानो जाबाय आंनि चेनेलनि एबाउटआव थांबा इन्सटाग्रामनिबो आं लिंक होनाय दोनदों आरोना बेनिफ्राय दे र' लोगोफोर र' ओमफ्राय जोंना आब' जुमुनाया नामदों आरोना ओमफ्राय जमुना कमेन्ट लेट्स राइटार नामदों जमुना माबा ओमफ्राय गाबबाय नै एसेना ओमफ्राय जोंना आब' जुमुनाया वान के माला जाबावगोनब्रा आंनालाय आब' जुमुना ओइ आब' जुमुना वान के माला जाबावगोन आंना एसेन माला जाबावगोन वान के आंना दोननोसै नामा पिन डाउन
बाय बाय लोगोफोर, थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनानै दसे समब्लाबो नुजाफैनायनि थाखाय। ओमफ्राय एसेन बड' दे जोंना फेसबुकआव कमेन्ट एस खालामदो, फेसबुकआव एस गेलेनोसै सानैजों। बेनिफ्राय थेंक इउ स' माच गासैखौबो, स्पेसियेलि जुमुना आब' थेंक इउ स' माच, स्पेसियेलि एसेन थेंक इउ स' माच, स्पेसियेलि एनिमि थेंक इउ स' माच, आरो सोर दङ एन्डिं टेप गासैखौबो आंनि लाइभआव फैनानै दसे समब्लाबो सापर्ट खालामनायनि थाखाय गासैखौबो आरोना थेंक इउ स' माच। दे होनबा बाय बाय दे नों अके अके एसेन आब' एसेन बारा गाबनाङा दुखु जानाङा आरोना। थेंक इउ स' माच गासैखौबो। इन्टारटेनमेन्ट आरोना, मिनि खुसि थानांगौ, इन्टारटेनमेन्ट जानांगौ, होमबासो जोंनि लाइफआ गोजोन जागोन आरोना। स' आंनि लाइफआव जाय बिथांमोनहा फैनानै दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय गासैखौबो थेंक इउ स' माच। बेनिफ्राय बाय बाय, सि इउ एगेन, फिर मिलेगा, नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन आरोना गासैबो। बाय बाय, गाबनो नाङा।